Hello friends, welcome back to my channel. So नोंथांमोना गोबाङानो SSC नि एप्लाइ खालामदो जानो हागौ गोबांनियानो एडमिट कार्डआ रिजेक्ट जाना फैदो बिनि थाखायनो आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लाना फैदो सलुशननि सो भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो नोंथांमोना नोंथांमोननि लोगोनोबो शेयार खालामनो हागोन सो गोबाङानो जेब्ला एडमिट कार्डखौ चेक खालामदोंमोन अब्ला नै बेबायदि नुजादो जानो हागौ बेबायदि जानायनि रिजना जाबाय जे माने फटोआव जों जेहेतु हाफ फटो होनाय जादोंमोन ना बे हाफ फटोआव डेट ओमफ्राय सिगनेचार होयिनि थाखाय बिदि रिजेक्ट जाना फैदो सो बे रिजेक्ट जानायखौ जोङो माब्रै सल्युशन खालामनो हागोन आं बिनिनो नोंथांमोननो सल्युशननि भिडिअ लानानै फैदो सो भिडिअखौ जोबजासिम नायलां नै ओमफ्राय बिदि खोन्थिखांनायनि उनाव नोंथांमोना नै बेयाव क्लिक खालामबानो जाबाय बेयाव क्लिक खालामनायनि उनाव नै आंनियाव आन्डारलाइन खालामना होखादो नोंथांमोना बे मोनथाम नङाव कलबो खालामनो हागोन आरो लोगोसे नोंथांमोना इमेलाव एप्लिकेशन हरनो हागोन इमेल आइडिखौ नोंथांमोना नुदो जानो हागौ आं आन्डारलाइन खालामना दोनदो rdner@ssc@gmail.com सो नोंथांमोना बेयाव एप्लिकेशन लिरनानैबो सेन्ड खालामनो हागोन सो नोंथांमोना एप्लिकेशनखौ बेबायदि लिरबानो जाबाय डियर एसएससी टीम माय नेम इज नोंथांमोना बेयाव नोंथांमोननि नामखौ लिरबानो जाबाय एन्ड माय रेजिस्ट्रेशन नाम्बार सो रेजिस्ट्रेशन नाम्बाराव नोंथांमोना नोंथांमोननि रेजिस्ट्रेशन नाम्बारखौ लिरना होबानो जाबाय आरो जुदि इंलिशाव लिरा नोंथांमोना हिन्दीयावबो टाइपिं खालामनानै सेन्ड खालामनो हागोन एप्लिकेशनखौ नै बेबायदि हिन्दीयावबो नोंथांमोना एप्लिकेशन सेन्ड खालामनो हागोन सो नोंथांमोना आङो इमेल आइडिखौ खोन्थाखाबाय इमेल आइडियानो जाहैबाय rdner@ssc@gmail.com सो नोंथांमोना बेयावहा एप्लिकेशनखौ टाइप खालामनानै हरबानो जाबाय सो लोगोफोर दिनैनि भिडिअ बेसेमनोसै नोंथांमोना नायनानै मोजां मोनबायबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब एन्ड शेयार खालामना होबानो जाबाय थेंक इउ फर वाचिं बाय बाय